खुलुमबाय रायजोफोर दिनै गोदान भिडिअजों लोगोसे लोगो मोनफिनबावलायबाय आङो दिनैहाय नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय बिपिएफआ बिटिसियावहाय गोदान सरखार खालामबाय बे बिटिसि गभर्नमेन्टनियावहाय आङो मोननैसो खोथा सोंथि खालामनो सानदों बे सोंथिया मा जागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां गिबियावनो आङो नोंथांमोननो खोन्थाग्रोनो सानदों दायो क'क्राझार जिल्लायावहाय जोंनि आसामनि गान खनगिरि मुंदांखा जुबिन गार्ग बिथांनि मुङावहाय गाबोन फाउन्डेसन जानो थांगासिनो दङ बेखौ लानानै आङो फंनैसो सोंथि खालामगोन बिथाङा 40टा भाषायाव बिथाङा मेथाइ रेकर्ड खालामबोबाय आरो दा बिनि मुङावहाय दा क'क्राझार जिल्लायावहाय गाबोन बिटिसि सरखारनि दैदेननायावहाय जुबिन गार्गनि फाउन्डेसन जानो थांगासिनो दङ बेखौ लानानैनो आङो बिटिसि सरखारनियावहाय सोंथि खालामगोन थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल दोलोआ सरखार खुंलांदोंमोन नैबे सरखार खुंलांनाय समावहाय इउपिपिएल दोलोनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' सार बिथाङा बर'नि मुंख्लं बिर जोहोलावफोरनि मुङावहाय सोरनि मुसुखा खालामनानै गालांखो बिथांमोना इउपिपिएलखौ जेबो मावाखै होनबाय थादोंना बेनिखायनो आङो नै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननियावहाय सोंथि खालामगोन इउपिपिएल दोलोखौ दैदेननाय प्रमद बर' सार बिथाङा गिबियावनो उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथांनि मुसुखा बानायदों नैथियाव बेनेश्वर ब्रह्म बिथांनिबो मुसुखा बानायदों थामथियाव सिल्लागां बसुमतारी बिथांनिबो मुसुखा बानायदों ब्रैथियाव महिनी महन ब्रह्म बिथांनिबो बानायदों बाथियावहाय सम्राट हरखाब नार्जारी बिथांनिबो मुसुखा बानायदों दथियावहाय सुबुं मुंख्लं बिहुराम बर' बिथांनिबो मुसुखा बानायदों स्नियाव थान्दै महेश्वर बसुमतारी बिथांनिबो मुसुखा बानायदों दाइनाव रुपनाथ ब्रह्म बिथांमोना बर'नि बिर जोहोलावमोन दा बिथांमोननि मुसुखाखौ इउपिपिएल सरखारखौ दैदेननाय प्रमद बर' सारआ फारि फारि बानायनाय जादों आरो जोबथारनायावहाय नैबे सिखोनाझारनि हाग्रायाव थानाय सिखोना जोहोलाव बिथांनि मुसुखाखौबो इउपिपिएलनि दैदेननायावनो बानायनाय जादोंमोन दायो आंनि सोंथि खालामनाया नैबे गाबोनहाय मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्गनि फाउन्डेसन जानो थांगासिनो दङ क'क्राझार जिल्लायावहाय नोंथांमोना नुदों जानो हागौ बिराद गिदिर लबार बागानखौहाय एकदमबारे जिसिबिजों बुखुजोबना हन्दा हाफायजोबनानैहाय ओरैबायदि साफा खालामनानैहाय दा क्लियार जाजोब्बाय फाउन्डेसना गाबोन जानो थांगासिनो दङ दा आंनि सोंथि खालामनाया नैबे नङा जुबिन गार्गखौ आं मोजां मोना नेवसिदों नैबे नङा बानायदों थिगानो दङ नाथाय बिपिएफ हानजाया बै 17 बोसोरावहाय गावनि हारिनि बड'लेण्ड डिमान्ड खालामनायावहाय इसिबांनाखि बर'नि बिर जोहोलावफोर मुंख्लं जालांबाय नै बैफोरनि मुसुखाफोरखौ मानो बानायनो हादिया नैबेसो आंनि सोंथिया दा बिथांमोना बे खोथाखौ बुंनायनि सायावहाय सोरबाया दुखु मोनगोन गाज्रि कमेन्टबो मोननो हागौ आङो बिपिएफ हानजाखौ दैदेननाय हाग्रामा महिलारी सार गावनि बिएलटि हानजानि जेनाखि फाउन्डेसन खालामदों सिल्लागां बसुमतारी बिथांनि मुसुखाखौनो बानायबोआखै दिनै प्रमद बर' सारासो इउपिपिएल सरखार सालायनाय समावहाय बानायनानै होबोदों नाथाय दिनैहाय हाग्रामा महिलारी सार दैदेननाय बिपिएफ सरखारा 17 बोसोर सरखार सालायनानै थांनायावबो नैबे खामानिखौ मावनो हायाखिसै बर' हारिनि जानानै हाग्रामा महिलारी सार दैदेननाय बिपिएफ सरखारा फिन सरखाराव फैफिननाय लगे मास मोननैल' जादों अब्लानो दिनैहाय मुंदांखा आसामनि जुबिन गार्ग मुंख्लं जानायाव बिथाङा बिराद गिदिर फाउन्डेसन खुंनो थांगासिनो दङ गावनि हारिखौ गारनानै आं नैबेखौसो सानदों दा फैगौ एमएलए इलेक्शननि थाखाय जुबिन गार्गजोंहाय जास्टिस बिनानै रायजोफ्रा लाख मानसिया ओंखारदों बेखौ नोजोर बोनानैहाय भट मोननो थाखायसो क्रेडिट लादों नामा नैबेखौहाय साननाय फैदों आरो दा बेखौ आङो नोंथांमोननियावहाय सोंथि खालामबाय गुबुन हारिनिखौ बानायनो हादोंब्ला दिनै बर'नि मुंख्लं बिर जोहोलावफोरनिखौबो बानायनो हानांगोन हाग्रामा महिलारी सार दैदेननाय बिपिएफ सरखार एबा बिटिसि सरखारा बिपिएफ सरखारा एसटि जासिनानै बर' हारिनि मोन्थाइखौ फानबाय क'क्राझार मिउनिसिपाल बर्ड बेयावबो बर' हारिखौ फानबाय होननानै जोङो बुंजागोन 70% गुबुन हारि मिथिगौना नोंथांमोना अब्ला साननानै नाय जोंनि बर' हारिया बेसेबां गिख्रंथाव लामायाव थांगासिनो दङ नोंथांमोना मा बुंनो सानो आरो रायजो राजाफ्रा मा कमेन्ट होयो नायनोसै गोजोन्थों बयनिसिमबो बाय